Aduh, makan di sini. बै जायगा र' बेखौ Jokong silang. Be sendalखौ गानै गानै आंना आथिङा सिथिफुलांबाय ब्रा. आंलाय पान्दुराम एबार सेन्देलखौ थप्तानैसो गाननोसै आं बायनानै माथो जबासो थायोब्रा हाबाब दा गोलावथार माथो नोंना. फै जाम्बा मोना बिदि गोदानसो दाख्लैसो बायदों ओइ पान्दु गोरलैनिफ्रायनो जों सिखाव खावनानै दिनैसिम देरबोबाय अ नोंगौथ' र'. होमब्लालाय जोंनाव माथो गरसेबो गुरलाबानो थाया अ नोंगौथ' आरो. आखाइनिफ्राय खरसा जाबाय थाब्लालाय माथो खालामबावनो. जों गुबुन बिजनेसखौनो मावनोसै नामा अ जागोन दे. ओइ दिनैनो लास्ट खावथारनोसै नामा? अ थौ दिनै लास्ट खिन्थु जागोनलै जागोन. थौ दिनै लास्ट दै जागोनलै थौ. थौ बिदिब्ला बै लाफाथियाव मोजां जागोन नालै बेयाव. आमार मोजां जागोन बेयाव जायोबाथ' मोजाङानो दे. ओइ फंबायमोन ओरै फैथ'लाय थुलाय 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 खारा थुलाय खाथि थुलाय बेयाव. मामोन मामोन आदा आदा? नोंसोर आंनि मोनसे खामानि मावनो हागोन ना मा खामानि आदा? मा खामानि माने दहाय आं हाथायाव ओरैबायदि अमा बेदर जाफ्लांबाय माने उदै रोनो रोनो मोनलायथारबाय नोंसोरो बे पार्सेलखौ दसे नायथ'नो हागोन ना हागोन आदा हागोन. थोद जों गुबुननि मदद खालामनो सम गैया है जाम्बा ओइथिं नाय बेनो जोंनि लास्ट शिकारा. आदा खनसेबाव बुंफिनलाय. नोंसोर आंनि पार्सेलखौ दसे नायथ' आदा 1 मिनिट थाथ'. दे गोख्रै आदा नोंथाङा थांनो हासिगौ जों नोंथांनि पार्सेलखौ गावनि बायदि नायगोन आदा. आदा थांनो हासिगोन. नोंथाङा जों सानैनो हाजिराबो नाङा टाटा Hey, ro. 1, 2, 3. बबे जायगा लाबनांगौ बबे जायगा लाबखो? नोंसो है थौ एबार आं लांगोन थौ थौ. 1 2 3 줘. 어디 고. 아이나. 간조. Sese, mana iku bebel? Halu kesen. Hei, tuh.
गावहा फैसाखौ मोनदों सानदों बेयो Ayo. ज' Lah, kabarnya mati jangan dua. Biang nih, bineng nih, nih be ang nih, nih bineng nih, biya, hei bro, biya fasir nih. नों आफा दं होननानै दिनैसिमबो खोन्थायाखै Hei jamba, आफायासो नोंगिरिल' थायो नामा? भगबान आफा इसोरब्रा। भगबान आफा इसोरखौलाय माला लोगो मोनखो नोंलाय दै जाम्बा लुरग' नों दासिमबो फुजिफेराखै नामा? आंनि मबाइलाव एसेबां आफा इसोरनि फट' दङ आं बेखौनो फुजियो। बेखौ आफा इसोरनो गावहरनोसै। है मा बिलाय? आफा नोंनो नांला आं लानोसै दे। माबायदि मानसिलै बेलाय गावल' लानो नागिरो गासिखौबो सिगां नों आलु बस्था बायनो नों आंनिफ्राय फैसा लानाया नोंथ' दाबो होआखै हरदो। बेसां मोनबा सुदिंलाय लाखाबाय आङो। र' दहाय जों दखानाव साहा लोंनाया बेखौ हैथां थां न' आग्लायनाया लादो। मा जाखो नोंसोर मा खालामदों बेयाव? ओइ सोरलै बियो लुरग'ग'नो गाजा। ओइ सोरलै नोङो मालायनि खामानियाव डिस्टार्ब ओइ नांगौ नामा? ओइ साला बानायफोराव डिस्टार्ब मा जाखो? पुलिस सार नैबे फैसाखौ लांदो सार जोंखौ जेराव लांनांला। आरे गावसोरनि फैसाखौथ' लानानै थांबाय साला आंनि मानि बेगखौबो लानानै थांबाय बिसोर मालाबाबो सोलायनाय नंलालै है हद गिबांसो दिनै खारग'बायलै नङालै माथो
बे साइडि पुलिसा जोंदोलाय मा पात्ता मोननो बिलाय बे खामानिखौ गारनांसिगोनलै जों नोंना थानांगौ र' होनब्लाबो खनसे खावथारसै नामा मा खनसेबाव जाया नोंजों हैद जाम्बा र' दुर्गा फुजायाथ' बारा गोबाव गैलालै गस्ला बायनो बायनो माथो बिसिनि गलाबा जेबानो जानाय नङा नोंगौथ' आरो बेखायनो आरो खनसेबाव मावबावनांगोन थौ बहाबा एरलु एला नागिरहैनोसै थौ होनबा हेलौ दा बहा खारबावनो मेथाफोर पुलिस बाबुलै दाख्लै आंनि पकेटाव थाइसे मोनो ओंखायनोसो खावदोंमोनलै हगारदों होननानै हायोबा नै खोमा लांनो न' हे पार्सेला बोरो हा बिसोरनो मानसा सिखावा बिसोर आंनि दाख्लै मानि बेगखौबो खावना लांदो जादो दानाबा थानानै जाले मैगङा लांदो बिसोरखौ गार्लफ्रेन्डनो मा बायना होबावनो दा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै नुबाय जानांगौ समाजाव सिखाव खालामनानै जाग्रा मानसिया बांद्राय सम थावरिनानै थानो हाया सानसे नङा सानसे हमजाखायो बेनिखायनो बुङो लोगोफोर सिखावनि सालाया खान्दा नाथाय जोंनि बर' समाजाव सिखावनि अनजिमाया जोबबाय जै बर' हारिनि हाय लोगोफोर नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला प्लिज लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब टु आवर चेनेल खालामथार दे